Hello blog, ang Bodo. जाबाय थाजिम नार्जारिनि पार्ट 2 ब्लग नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय नोंथांमोना जे बे भिडिअखौ मोजां अनसायगोन आसा खालामो ओमफ्राय आंनि भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोथारै बरायनाय जाबाय बे जाबाय सिआइटिनि भिउ ब्रेन्ड आयौ हो बेथ' थाजिमसो ओइ मा जागासिनो बायलाय जायाखै जानाया एसे आंहा सिआइटिनि लाइब्रेरि आनायदोंहाय लाइब्रेरि शुटिं जागासिनो फनखौनो हमा शुटिंखाय लाइब्रेरि सिङाव हमना मोना नालाय खंख्लं गाबबाथाय दिगदार जायो नालाय लाइब्रेरि सिङाव आंहा दाबा लाइब्रेरियाव अफाय दंथाय बेखौ नाया मेपावसो नायनो नागिरदों सिआइटिआव आच्छा ओमफ्राय आं आन्दायलायबाय आरोना नोंखौ बोरै लोगो मोनलाफैखो आं ओरै फैदोंमोन खम जारला दुखु मोनलायलाङोहां लाइब्रेरिखौ नुवा सिआइटिआव फराया नालाय जोङो माबा एखेबारे इन्डियान बाउन्डारि बबेनि लाब्रा सावनाय मोनामफैजोब्बाय लागासिनो नामा बैयाव नै सेन्ट्रेल जेल सेन्ट्रेल लाइब्रेरि बैयाव दङ जायगायाव दं बेखौ नागिरगासिनो जादों फाग्ला जोंनि गारिया बेयावनो दङ माबाफोरा थफ्ला थफ्लिया आरोना ड्रेसफोरनि ओमफ्राय लाइब्रेरिया हनै बेयावनो बेनोथ' डेन्जारसो जाबायहाय लाइब्रेरि मोनबाय जोंहा र' जों एसे नागिरग्रोनि दानिया सेन्ट्रेल लाइब्रेरियाथ' मोनबायमोनलै ओमफ्राय सेन्ट्रेल लाइब्रेरिया मोननानै बुस्थुआनो अबेहाय जादों जेबो फात्तायानो गैया खम जारला लामायाबो डेन्जारसो बेयाव प्रेक्टिकेल एग्जाम जादोंदां दा सिरि दा रावबो रायलायनो मोना लाइब्रेरियावसो जागासिनो दं फुरा खोमसि लाइब्रेरियावसो जागासिनो दं कैसा लगा मेरा मजाक फुरा थाबायसिगासिनो खोमसि बेयावनो जागासिनो दं जोंना शुटिंआ एसे सिरि खेबदों बैयाव मा जागासिनो दं बेलासिनानै बरिया जाबायलै भिउआ बेलासिनायनि गोजांनायाव गोजोननायखौ जासिहरबाय जोबां जाबाय थाजिमना अलमस्ट हानांगौ दहाय रायलाय मोननायाव गेस जालाजोबदों सिरि थानांनानै नै जुलाजोब्बाय जासिगोन हेलो ब्लग आं इन्टारभिउ लानो नागिरदों एक्टरजों अब्ला दिनै जोङो शुटिं ओमफ्राय ब्लग नों ब्लग आं शुटिं जोंना दिनै शुटिंआ बेलासियाव शुटिं ओमफ्राय फुङाव जोबबाय सैमा फिसा गाबनायमोनलै बेयावहाय
अब्ला जोंहा दिनै शुटिंआ जोबनायनि हाबाफारियाव फैबाय सेकेन्ड डे शुटिं गोजोन थांखि एलबाम भिडिअ 7 तारिखआव रिलिज खालामगोन आसा खालामो नोंथांमोनहा अनसायगोन थाजिम नार्जारि इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोनहा अनसायगोन मोजां मोनगोन होननानै शेयार खालामनायदो लोगोफोरजों आरो लोगोसे नैबे आंनि सानैनि लोगोफोर लोगोसे आंनि लोगोफोरनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो शेयार खालामना होदो स' मेक देम ग्र' हिज चेनेल जाहाथे बिसोर फिउचाराव मोजांनिफ्राय मोजां कन्टेन्ट्स लानानै फैनो हायो एसेनोसै थेंक इउ गुरजाखौ आंनालाय ब्लार्स नुलाजोब्बाय थिगालाबाय बिबार बारियाव दंफैयो जोङो दम थांनो बालायलायो बरियाना जायगाफ्रा बरिया रिल्स बानायनो डाइरेक्टर साबा एसे डान्स प्रेक्टिस होगासिनो जों सानजों मा सानगासिनो दङ दा रिल्स बानायसै नामा दायो खोन्थागोन दै सानजों सानखुमागासिनो बिथांखौ खारहोबाय थागोन औ गासिबो थगायजोबनाय लागाव खिनो ओंखारनाय ओंखारबाय ओइ हागा लागिसिनाखि Abang langsung lebai. Karkangan bisa cin nama mengguru. खारखानानै बिदि थिनजायाना Why you like this man? सोरबा जाखांनानै बख'फिनजायो नामा Oh, pagla. आसोल नों खारदोंमोन नामा Hah? नों खारदोंमोन Oh. जाजोबगोन बे बिसनजितआनो फाग्ला खालि भिडिअल' बुदोसलै बुसिबनो गोसो जायो मानसिखौ पेट्रल गेस हिलियाम गेस पेट्रल ओंखाम उखैबायलै थाजिम ओंखाम जाहोद' ओंखाम औ मेव जोंना थाजिम नार्जारिनि चेनेलावहाय बे मिउजिक भिडिअआ कमप्लिट जाबाय आरो ना ओमफ्राय दा बिथांनि भिडिअफोरा मोजां जानानै थांबाय आरो बेबादिनो बिथांनि भिडिअखौ सापर्ट होगोन बिदि आसा खालामबाय बिथांनि थाजिम नार्जारि इउटुब चेनेलावहाय बे भिडिअ फैगोन आरो दा नोंथांमोननोहाय बे भिडिअनि माबाखौहाय लिंकखौहाय डिसक्रिपसनाव होनाय जागोन आरो गोजोन्थों